खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर' नोंथांमोननि सेराव मोनसे गोनांथार रादाब कर'ना फाहामथायनि थाखाय पतंजलिजों दिहुनजानाय कर'नेल मुलिनि सायाव होबथानाय जाबसिनदों सोरखारा बुंदों जोंनि नायफामनाया जोबैसिम कर'नेलनि फोसावदिं दाखालाम रामदेवनि दाबिनाया बेनो जे ट्रायल खालामनायाव 7 सानाव 100% बेरामिफोरा हामदों थांनाय 23 खालाराव बाबा रामदेवनि पतंजलि आयुर्वेदिकजों दिहुनजानाय कर'ना भाइरासनि मुलि कर'नेलखौ लन्च खालामखांनायनि उनावनो सोरखारा बे मुलिखौ सुबुंफोरनि थाखाय फोसावदिंनायनि सायाव होबथानाय जाबसिनदों नाथाय मानि थाखाय होबथाथ'नाय जादों बेखौ जोङो दिनै मोनथिगौ ओरैहाय लन्च खालामनाय बुब्लियाव रामदेवा कर'नेलनि सोमोन्दै मोनथाम खोथाफोरखौ रोखायै बुंथिदोंमोन गिबिया जाबाय गासै 280 सा कर'ना बेरामिफोरनि सायाव बे मुलिखौ क्लिनिकल केस नायथ'नाय जादोंमोन नैथिया जाबाय 30 सानावनो 69% बेरामिफोरा मोजां जादों आरो थैनायनि हारा 0% जाहैदों थामथियाव बिथाङा दाबि खालामदों जे 545 राङावनो मोनथाम मुलिफोरनि कर'ना किट 7 साननि उनाव बाजाराव सफैगोन बे जाबाय कर'नेलनि सोमोन्दै रामदेवनि दाबिनाय दानिया फैदो जों मिथिना लानि सोरखारा कर'नेलनि सायाव मा जाबसिनदों आरो मानो जाबसिनदों बेखौ बुंखानाया गाहाम जागोन दि 7 साननि उनाव बाजाराव कर'नेलआ थारैनो मोनफैगोन ना मोनफैया बेखौ बुंनाया गोब्राब जागोन मानोना बे समाव सोरखारा बे मुलिखौ बाजाराव ओंखारनायनि सिगां बे मुलिनि सायाव होबथाथ'नाय जाबसिनथ'दों सोरखारा बुंदों दि खौरां बिजोंनि गेजेरजों रामदेवा दाबि खालामनायजों बुंथिदों दि कर'ना बेरामखौ फाहामनायनि मुलि कर'नेलखौ पतंजलि आयुर्वेदा दिहुनबाय नाथाय सोरखारा बे दाबिनायनि थार गुमुर एबा फेक्ट आरो गोनोखोआरि खारिफोरनि मिथिथाय गैया मिरु सोरखारा बुंदों दि सोरखारनो बे मुलिनि सोमोन्दै बिथांमोननो मिथिथाय हो आरो नायफामनाय आबुं जानायसिम बे मुलिनि फोसावदिंनाय दाखालाम थांनाय मंगलबाराव जग गुरु बाबा रामदेवा आयुर्वेदिक मुलिजों कर'ना बेरामनि फाहामथाय होनो हायो होननानै दाबिदों बिथाङा कर'नेल मुंनि टेब्लेट लन्च खालामबाय बिथाङा बुंबावो दि कर'नेलआव गिलय तुलसी आरो अश्वगन्धा बायदिफोरा दङ जाय देहानि इमिउनिटिखौ बांहोयो बे मुलिखौ पतंजलि रिसार्च इन्स्टिट्यूट आरो नेशनेल इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइन्स निम्स इउनिभार्सिटी जयपुर आ लोगो नांनानै बानायदों होननानैबो बिथाङा बुंबावदों बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोन दानिया जों रामदेव बिथाङा मुलिखौ माबोरै ट्रायल खालामनाय बेनि सोमोन्दै एसे मोनथिगोन रामदेवा दाबिदों दि कर'नेलनि क्लिनिकल केस स्टाडि खालामनो थाखाय सा 280 बेरामिफोरखौ बाहायनाय जादोंमोन बेनि उनाव 100 बेरामिफोरनि सायाव क्लिनिकल कन्ट्रल ट्रायल खालामनाय जायो खालामनायनि उनाव बेखौ नुबाय मा 3 साननि गेजेरावनो 69% बेरामिफोरा पजिटिभनिफ्राय नेगेटिभ जालाङो आरो 7 साननि गेजेराव 100% बेरामिफोरा मोजां जानायसै थैनायनि हारा 0% जाहैनायसै अब्ला बेथ' जाबाय ट्रायलनि गुदि खोथा दा कर'नेलनि बेसेना बेसेबां जानो हागौ होनना नोंथाङा सानो रुजुनायाव जोबोद खम बेसेन थामहिनबा 545 राङावनो मोनथाम कर'ना मुलिनि किट मोननो हागोन बे किटआव 30 साननि द'ज थागोन मख'नो गोनांदि बे किटआव कर'नेलनि अनगायैबो बेवहाय सासारि वटी आरो अनुटेलबो थाफागोन दानिया नोंथाङा साननो हागौ जे सासारिया माबायदि खामानि होगोन सासारिया गगा मोननाय गुजुनाय बेजों खेबसेयावनो डिल खालामो मख'नो गोनांदि हाइजें थुलुंसि बायदि गासै 10 जरिबुटिफोरजों बानायजानाय बे कर'नेला अनुटेलखौ गन्थङाव फोननो गोनां जायो जाय कर'ना भाइरासजों बियो फाइट खालामगोन थामहिनबा जों गुसुङै बुंनो हायो दि कर'नेलाव थानाय सासारिया देहानि इमिउनिटिखौ बारायहोगोन आरो बेवहाय जा अनुटेलनि खोथा बुंदों बे अनुटेला मा जिउसाजों बेयो दावहा नांगोन दा खोथाया जाहैबाय बे मुलिखौ बबेयाव मोनगोन होनना नोंथाङा साननो हागौ रामदेवा बुंनाय बादिब्ला 19 समबाराव अर्डार मी एप लन्च खालामगोन जेराव हादोर नाङैनो न'आव जनानैनो बे मुलिखौ मांगायनो हागोन बड'लेण्ड खौरांनि थाखाय खेबसे बुंबावदो जे रामदेवा बुंनाय बादिब्ला 19 समबाराव अर्डार मी एप लन्च खालामगोन जेराव हादोर नाङैनो न'आव जनानैनो बे मुलिखौ नोंथाङा मांगायनो हागोन अर्डारनि डिलिभारिया 1 निफ्राय 3 दिननि गेजेराव जाफुंहोजागोन लोगोसेनो 7 साननि उनाव गासैबो पतंजलि स्टरफोराव बे मुलिखौ मोननो हागोन अब्ला नोंथाङा मिथिबाय जानांगौ जे रामदेवा बावैसो लन्च खालामनाय कर'नेल होननाय मोनसे कर'ना भाइरासनि थाखाय बानायजानाय मुलिया मा आरो बेवहाय मानो होबथानाय जाबसिनथ'दों जोबथारनाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ साबायखर जासियो बड'लेण्ड खौरांजों सोमोन्दो थानायनि थाखाय बेबायदिनो थाबाय थाथों जोबनायाव बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।